जोंहा 2025 मायथाइयाव बिटिसिआव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय बिपिएफ सरकार फैफिननायनि उनाव समष्टि वाइज जोंहा टिएलसि चेयारमेन आरो बिसडिसिनि चेयारमेनफोरनि एपइन्टमेन्ट गथायनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। दिनै जोङो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय बिपिएफ दोलोनि जानानै जोङो दिनै बेरगाव समष्टियाव फैदों आरो बेरगाव समष्टिनि टिएलसिनि चेयारमेन आरो भाइस चेयारमेन आरो बेरगाव समष्टिनि सिङाव थानाय 14टा बिसिडिसिनि चेयारमेन आरो मेम्बारफोरनि एपइन्टमेन्ट लाइजाम जि गथायनाय हाबाफारि बे हाबाफारियाव आंजों लोगोसे प्रहलाद ब्रह्मजों क'क्राझारनिफ्राय बेरगावआव फैदों आरो बे हाबाफारिखौ दैदेनदों जोंहा बेरगाव डेभेलपमेन्ट ब्लकनिनो मानगोनां बिडिअ सार। दा बे हाबाफारियाव बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो जों ओंखायनो जाय बिथांमोनहा दिनै दायित्व एपइन्टमेन्ट लेटार मोनबाय बिथांमोनखौ जोंनिफ्राय कंग्रेचुलेसन आरो जोंहा मिजिंथिनाय थाबाय आरो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि जिथु सिमां आरो बिथाङा जि हास्थायदों जे बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोनहा जाहाथे अराय सम 24 घन्टा हर सान रायजो राजानि थाखाय मोजां खामानि मावथों, कारापसन फ्रि मोनसे जाथों ग्रासरुट लेभेलाव आरो दुखिया रायजोफोरखौ अराय सम अनथों, पार्टि बासिया मालासिनो जि सरकारनि अनसुंथाइ फैगोन बिथांमोनहा जाहाथे बेरगाव ओनसोलनि रायजो राजाखौ अराय सम हेफाजाब होगोन आरो मदद होगोन बेखौ जों मिजिंथिनाय थाबाय। फिन खनसेबाव जाय बिथांमोनहा टिएलसि चेयारमेन दायित्व मोनबाय, भाइस चेयारमेन दायित्व मोनबाय, बिसिडिसि चेयारमेन आरो मेम्बार दायित्व मोनबाय बिथांमोनखौ आंनि फारसेनिफ्राय गोसो गोरबोजों साबायखर बावनाय थाबाय। थेंक इउ।